सुगु गराय फिसा 3 मासल' जादों जाहैदों शुक्रबाराव जोनोम जानायखाय सुगु नाम दोनदोंनो আপনি বড় জানেন না জানেন না অল্প স্বল্প জানেন না হ্যাঁ বাড়ি কোথায় এখানে কি নাম আমি 3 সাল হলো এখানে गुमै ड्राइभार जाबाय नामा नोंलाय गराय गारि गरायनि ड्राइभारब्रा नै बेसो आसल ड्राइभारा बा कि नाम रे बाबु आकिबुल हा आकिबुल सलायबार जाने एथ' गराय गारि नुवाखै गथ'आनो गराय गारि सालायबावो मालाय नै আপনার सावा नाকি हा কয় নাম্বাৰৰ सावा এটা হ্যাঁ 4 নম্বর হ্যাঁ 4 নম্বর এটা 4 নম্বৰত মাইকি কেইজন আছে আপনার হ্যাঁ মিছা কথা না কয়জন আছে সঁচা কথা কো হব নোৱাৰে 5 জন হ্যাঁ মা কয়জন আছে আপনার তোমার 3 জন তিনটা কয় নম্বৰৰ মা তোমার হ্যাঁ 1 নম্বৰত না 2 নম্বৰত না 3 নম্বৰত 3 নম্বর ধরা খাইছে 3 हिनजाव दं जाहैदों फिसालाया खिन्थाबाय 3 हिनजाव दं होननानै 3 बिमा बेना ओमफ्राय बियो 3 नाम्बारनि जाहैदों गुमाया गिना खारबायलै दाना सावा কয়জন আছে 8 জন একজনৰ কিমান আছে 1 নম্বৰত কিমান বাচ্চা আছে সাवा 1 নম্বৰত এটা 5টা 1 নম্বৰত 5 জন 2 নম্বৰত 2 জন আৰু 3 নম্বৰত একজন একদম মানে নতুন বিয়া কৰা না হা नुबाय मालाय 3 हिनजाव आरो फिसाफ्राबो 8 जन बिसिना पपुलेशना बारायगासिनो जोंना बर'फोरना सासेल' खाङो माहाजोनफोरबाबो बेनिफ्राय पपुलेशना खमायलांगासिनो बिजों मारै जानांगौ जोङो सानसे नङा सानसे बेबायदि फिसा सासेल' खाङोबा साग्लोब जासिगोन आरो जोंना हारिया माइनरिटिनिफ्राय माइनरिटि जालांसिगोन मा ओंख्रि संखो माबा जौ माबानाय मा होनोमोनलाय बेखौ जौ आबगारि माबानाया औ जौ मावनाय बायदिसो नुबाय नै माथो दै फुदुंदों ओंखामनि बे मा ओंख्रिलै मैथा ना आंना पिकनिक जाग्रा लोगोफ्रा नै मालायना सेंग्रा सिख्लाफोरजों जाफैयोबा नै आंना पिकनिक जाग्रा पार्टिफ्रा रान्ना बारा खाता है साराया गिदिरथार नै दाना मा संसिगोन बाहायलाय थारुन ना पिकनिक जानायखौ मा होनो बर'नि दे लावखार ओंखाम जानाय औ नै जोंना फंबाया मिथिगौ लावखार ओंखाम जानाय पिकनिक जानायखौ बर'नि लावखार ओंखाम जानाय थारुन एवगासिनो नै बेखौ माजों संगोन नाजों ना अमा बेदराबो मोनखाबाय अमा दाउ ना जाथ्र'नो हाया नै बेनिफ्राय लावखार ओंखाम जानायनि बोथोरा सफैहांबाय साजायगासिनो थुरिनि फिसा गाल लुनानै दोनजोबबाय बिराद समायना रमायना नुयो आरो बेनिफ्राय बिलोबो दङ बे बिलोआनो धीर बिलो नोंथांमोनहा मिन्थिगौ ना बे बिलोखौ मानो धीर बिलो होननाय जायो गोदो गोदाय बे जायगायाव जालुवा जाथि दंमोन जाहैदों जालुवा जाथि मानि बिसोरो ना सारनानैनो जायोमोन बिनिफ्राय बे बिलोना नामानो गैयामोन जाहैदों बिनिफ्राय सानसेखालि बिसोर माने सानखांनो हाबाय जाहैदों बे जालुवा जाथिया गथ'फ्राबो फिसा जायोबा नाम थायो आरो मोनफ्रोमबो दैमाफ्रानो बा दैसाफ्रानो नाम दंजोबो नालाय होमबा बे जोंनि जायगानि बिलोनि नामा मानो गैया बिदि साननानै बिसोर माने नाम दोननो गोसोखांदोंमोन बेनिफ्राय नामखौ गोसोखांबाबो मोनाखैमोन जाहैदों मा दोननो मानो बिनिफ्राय सासे धीरेन जालुवा दंमोन जाहैदों बिनि टाइटेला जालुवा जाथियाबो जालुवा बिनिफ्राय बियो सासे लिडार बायदिमोन जाहैदों होनबालाय नामखौनो नागिरबाबो मोनासै नालाय बे धीर बिलखौनो दोनसै होननानै
दा बिदिनो धीर बिल नाम थाबाय बे जायगाया बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो हासिगोन नै दैया बिराद गिदिर बाहाय गोबांथार ना मोनो बेनिफ्राय बेखौ अक्सनावसो हगारबावो नङा होमबा बे बिलोखौ टेन्डार जायो बेनिफ्राय जै ना सारो बिसोरो थाखा होनांगौ बेनिफ्राय नाखौ बिराद गिदिर गिदिर मोनो आरो खोनानो मोन्दों बाहाय नाबो हगारबावो नै नायदो समायना रमायना मा नामलै बाबु नोंना हा देबराज स्कुल हाबनो हाबाब्रा नोंलाय हा स्कुल हाबथ'वाखै जोंना नै सिख्ला गिदिर दंथारबावो सासे गोथाव नंगौना नङाब्रा गोथाव मा मोनजाखो अमा दाउ लाब्रा मैथा ना दिप्लाय बिलाव पिकनिक जाफैनानै माबायदि गोसोखौ मोनखो दिनै फार्स्ट टाइम फैदों ना मालाबाफोर जाफैखाबायमोन फार्स्ट टाइम ओमफ्राय जोंहा नै ओरै दंबावो मादै जाफैदों नै पिकनिक जाग्रा पार्टिफ्रा आंनानै सेस मालाय सिख्ला लानानै जाफैयो आंहा गथ'फोरखौसो लानानै फैयो देरफुनाय बेनो इन्टारेस्ट जायो गोथाव ना मादै गोथाव थारुनाथ' जा गोथाव जादों ना गिदिरजों अमा मैथा ना दाउ लाब्रा थारुन आरो ना बाव जाथ' हाया दुन्दियाजों बाव फान्थाव भाजा आरो ओरैहाय दंबावो नै जोंना सिख्ला गिदिर गिदिर बर'ना गार' बर'सो ना ए जोंना नै गार' बाबुआ माइ बिजाक बाबु वाकबेन नाथक गोथाव होननायखौ मारै होनोमोनलाय थावना थावाखौ थुवा ना थुजा ना मारै होनोमोनलाय थुवा दाला बेन वाकबेन थुवा गार' गथ' नायगावनि ना माने रायलायगौमोन मानसि बुरजाबा माबा नालाय बेखौनो रायलायनो लाजिदों ना गावनि मानसिबा रायलायगौमोन गावनिबा ओइ बाबु नोंनि बिबुंमाय आलु सांमा बाबुआ गोगोम जाबायलै ना टेस्टि मांस टेस्टि लाजिबायलै बियो माथो ओंखामानो जामा दाबो मादै लाबावबाय ए दे बुरजा जा मालाय जानायनि सिगां जाफैफायाबाय जों ना सिगां जाफैबायब्रा बिदिनो नङाबा औ मालाय जाखोन्दानि उनाव जानो नाङा बेहाय नोंहा लेब्रासो माथो जारौना लेब्रि दारि जाजोब्बाय नै मोखाङाव दारि बेसे बुरजा जाखोलै जारौ गोथाव जाबाय बुरजा जानोबो हाला दानो दासो जानो होननायानो मारै जानांगौ बिदिजों जोंना मेनाजारानो माबा लाजिबाय नै ओरैसो खारबोबाय बोरायनि खाथियाव जानो थाखाय एकदम खारबोथारबाय नुवाखै नै अनलायनाय औ जों जाफाफैबावाखै बेनो जाहैबाय गुमै नैबे आब' दाबोर गावनि औ ओमफ्राय नै जोंहा आब' सासेबाव दाबोर गावनि गुमैनि बाजै गुमैनि बिदानि बोरो माथो दाबो खुगायावनो सोआ सोबाय जागासिनो आरो अमा बेदरखौ सोदोब्रा औ हरसे औ दे दाउखौ जानां गुमैनि रिकुवेस्ट बियो सोदो दाउखौ जाबाय गोगोम अनलायखायो जाहैदों गुमैजों आब'जों
अनलायनो ना अनलायनो सोनो थारुन गैया नोंना आलासिनो होननानै जाखोन्दासो ओमफ्राय जाखोन्दाखौ माखौ लाया जोंनि फारि जाबाय दा जानाया गुमै राजेशबो दङ भादारमारिनिफ्राय सैमायाबो देखायजायो खसमा खेवलायलायबाय सरमा खुलायलायबाय ना गोथाव जादों उम ओंख्रिया मैथा ना थारुन ना अमा दाउ लाब्रा जाथ्र'नो हाया गासिबो जाथ'नो हाया औ मैथा ना नैबे जाहैबाय दाउ बेदर गोसो होथारनानै रान एसे जानो हानायनि रासिन बुरजा बुरजा रानना होखानोसै ना खर' जानो आंनो नांथ'लालै जोबाखै आंना नोंथांमोननो आं देखायनो बावदों जोंना हेड कुक बियो मास्टार शेफ दिनैनि बे पिकनिकआव हेड शेफमोन बियो मास्टार शेफ बेनो संजोबदों दिनै मा माखौ सङा कि सबजि बनायसै आजि मासेर माथा हारुन ना बानायसै फान्थाव भाजा बेगना भाजा अमाखौ संदों ना ए दाउबो गासिबो संदों मा नाम खिन्थादो दे दीपिका राय दाबोरगावनि नाम जादा संग्रा नुवाखै मानसिखौ सिनायना लाखादो औ हाजोबो ओंखाम दोसे दोसेखौ थिखोनो हायो हारसिङै बोलो गोराथार साराय गिदिर गिदिर औ पिकनिकखौथ' जाखांबाय दा थांफिननायनि सम जाबाय गोबांथार मादैमोन लोगो मोनबाय आब'मोन लोगो मोनबाय दाबोरगाव गामिनिफ्राय जोबोदनो गोजोननाय मोनबाय दिनै नोंसोर बयजोंबो बे पिकनिकखौ जयै मोनजानायनि थाखाय आं आसा खालामबावो उनफ्रावबो बेबायदिनो जयै मोनजाबावगोन होननानै जाफैफेरबावाखैमोन गामि खाथिनिबाबो औ दा थांफिननायनि सम जाबाय गोजां बोथोर जाबाय नालाय साना मालाबानो ख्रेब जोख्लोबो 8टाखौनो मिन्थिया दासिमबो 4:20ल' जादोंगोन होनब्लाबो सानानो गैखाला खोमसि जानोसै न'आव सहैगौमानिथ' फुरा खोमसि जालांसिगोन जोङो दा भिडिअखौ बाहायनो फोजोबसै नोंथांमोनहा नायदो आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर पिकनिक जानो गोसो जायोबा नोंथांमोनहाबो फैनानै जाफैनो हागोन निउ इयाराबो खाथि खाथि फैगासिनो दं नङा होमबा डिसेम्बर क्रिसमास निउ इयार आं बेखौनो आसा खालामो मोनसेल' नोंथांमोनहा पिकनिकखौ जाफैनानै लेथ्राफोरखौ जानला मोनला गारलाबायनो नाङा काप प्लेट थोरसिफोरखौ बथलफोरखौ बुख्रुबनानै गारला गारलि खालामनाङा जाहाथे मोनसे जायगायावनो जमा बुथुमनानै दोनो आरो कमिटिनि मानसिया बेखौ सावो बा गारहैयो दस्रा जायगायाव आं बेखौनो फोजोबबाय जय बर' हारिनि माथो खोनाथाराखै दे गोगोम जरै जय बर' हारिनि माथो बेफोरसो खुलुमबाय बयखौबो रायजो राजाबो